Namamu mulai? Ani Muadi Furlam. Muadi Furlam. बिसोरो पिकनिक जानो थांग्राखिनि सेंग्राफोरा बन थिखांदों। बासन बुरतन गासिखौबो लाखाजोब्बाय। Dijedet campniफ्राय पिकनिक जानो थांगासिनो। बाय बाय। सनाय डिजेनेट केम्पनिफ्राय थांगासिनो। जों भैरबकुन्द सफैबाय पिकनिक प्लेसआव। दायो थान्दा थान्दा कुल कुल एनार्जि ड्रिंक लोंदों जोङो। इसु गैया गोजानि। लोगोफोर मोजाङै सोलिनानै संलायना जादो। स्प्राइट बावसो दा दसे उनाव बे गोलाव गुफुर नुनायाव थांगोन। मा होनना बुङो बेखौ मिथिला। बेबायदि सेरनि हाजोखौ बुङो माइब्रा हाजो। लोगोफोर जोबोद मोजां मोदै सिख्ला नुयो साननि बारथायाव। फै नायनो खामानिफ्राव आखा फाखाथार। भैरबकुन्द माइब्रा हाजो खाथियाव पिकनिक जाफैदों। स' नोंसोरो नायलांबाय था। नै हाजोफोरा जोबोद समायना। नोंथांमोना सोरबा नायनो गोसो दङबा दानो फैखा। जायगाफोरा बिराद साफा मैला नङा दायोबा। साननैसो उनावबाथाय बे डिसेम्बर सफैबाथाय गैला जायगाया मोनफैजोबो। लोगोफोर जोसा माइरं हांगन उसको आग में गरम करेगा। 2 लोग ये चिकन है उसको बहुत अच्छा से ड्राई करेगा आग में लगा के। अरे ये लाई पत्ता, ये आलू, ये गाहरी लाई आलू वहां में देगा। भाजी करेगा तेल से। अरे ये लीवर को चेक कर रहा है आग में। हाय लोगोफोर बे चिकेन नान्दुरे देखो लेग पिस भी दङ। र' खैथा पिस दं दानि? 1 2 3 4 5 6 7 था दं। सानैजों जानो हागोन। भाई करेगा इधर आगन नहीं जल रहा है, थोड़ा बाद में जलेगा भाई लोग। हम लोग बहुत अच्छा से खाएगा उसको जला के। बेबायदि अरखौ हांगासिनो उन्दैजोंसो जागोन जोंनिया। दाउआ जाहांबाय जोंनिया बारा समाय नांला। नै रानहांबाय।
सालाद बनायगोन बेखौ ओरै जागोन नै जोङो दाउ हांगासिनो दोङो बे दाउखौ ओरैबायदि मोजां हांगोन ओरैबायदि सामब्राम फानलु थाव होनानै जागोन नै लायदों अमा बेदरजों लागायबाय सालाद दरसे जानायनो माबाखौ बेदरखौ साखिना दो संख्रै निमुक टेस्ट करेगा उसको नमक टेस्ट करेगा भाई लोग बारा गैला खांजासिगोन आरो 2 मिनिटसो संग्रा नै बिथां नार्जारिया बिराद मोजां संनो रोङो नार्जारि नों संनाया बिराद गोथाव जाथारदोंलै दे औ Mo장 gandam nih. Jangan malah pun kebab ini mana? Besar juga deh, Yang mana mojan naik? Siapa ini? Bisa tak? Saya tidak seberapa. Ayo hebat, dari coba-coba gang sema.
Moजां ना? Moजां, biarlah. Godo uन्दैनि बायदि मोनथारो. Soरबा गाखोनोबा भैरबकुन्द फै. Soरबा गाखोनोबा जोबोद मोजां जायगा. फैनानै बोरै मोनदों? मोजां मोनदों? बहुद गोबाव जाबायना? बिराद गोबाव जाबाय. बे गैजि जानायाव माबायदि मोनदों मजाया? मोजाङाथ' मोनदों मोननायालाय. मोजाङैनो मोनदों. आजि 5 मास जाबायना? बे खुदियाफोरालाय नोंनि? नोंनि नङा? अ दे एसे बेरायना फैनो मोनबाय? बबेथिं? थाथ'. नहीं मोजां मोजां सावगारी इधर बहुत अच्छा एक स्विच गेट है. आप लोग इधर आके मिलेगा. आसाम अरुणाचल भूटान बॉर्डर में एक कैनल है स्विच गेट. इधर में पानी बहुत आता है अच्छा से. आप लोग देखो इधर सब पिकनिक प्लेस है. इधर आदमी लोग पिकनिक आया है. अभी सीजन नहीं हुआ है. आज संडे है बोल के आज आदमी आया है इधर में. स्विच गेट बेयाव उदालगुरि एरियाखौ बे दैखौ साप्लाइ खालामो. बेनिफ्रायनो बिथिं थांजोबगोन. गोबां गिदिर एरियानि दै लांग्रा बेयो. भैरबकुन्द स्विच गेट नोंसोरो नायलांनो हागोन. बे ससे थांबानो भुटान मोनगोन. नायलांबाय था लोगोफोर. बेयाव बोरसिबो सायो मानसिफोरा ना मोनलायफैयो. गाखोनो बेरे साव गाखोनो जों दसे माबायदि बेयो बोराय जाथारबाय रंफोरानो गैला. नै गेटआ बेखौ गिदिंनांगौ आरो बेयाव स्टेप दंबावोसो नै. Ini I love Perai by the Pura. In the cases.
वो नहीं था ना वो इधर वो छोटा वाला घर ये सजों ओंखारबोबाय दायो मा मुंमोनलाय आंनि मुङा दिफोरलाम बेबाय नोंसोरो बबेनिफ्राय फैयामोन फैनाया जोङो दा सनाय केम्पनिफ्राय फैदों NLMB केम्पनिफ्राय दा बेनिफ्राय नोंसोरो बेयाव फैनानै बोरै मोनखो भैरबकुन्दआव फैनानै बिदिनो जेनेबा गोबावनि उनाव फैनाय हिसाबै जों मोजां मोनदों गोसोखौ गोजोननाय मोनदों बिदिनो दा जोङो ज'है जे जोंनि लोगोफोर फैनानै दा जोङो ज'है जायै लोङै रंजादों बाजादों मोसादों जोबोद खुसि मानो होनबा दिनैनि दिनाबो जिरायनायनि दिन सानडे मानो होनब्ला जों गोसोखौ जोबोर मोजां मोनदों बिनिफ्राय नोंसोरो टटेल बेसेबां फैया केम्पनिफ्राय जों ओरैनोथ' दा 30 प्लास जाना दोङो 30 प्लास बेयाव फैनाया ओमफ्राय नोंसोरनि सारमोन फैदोंना फैयाखै सारमोन फैदों सफैदों बिथांमोनाबो दायो ओंखाम जायै लोङै एसे रेस्ट लादों सारमोनबो दङ सारमोनाबो सफैदों होमबालाय बे मोनाबिलि जाहां समाव नोङो मा बुंनो सानो मोनाबिलि जाहां समाव जों दा जेनेबा जोंनि जानाय लोंनाय गासिबो जोब्बाय दा जोङो जाखां लोंखां गासिबो रेस्ट लानाय दसे दान्दिसे सम जोङो बयबो मोसाबाय मोसाखांनानै जों दा थांनायनि लाहार फाहार खालामनो नागिरदों जों दा आवगायलांसिगोन थांसिगोन दसे सम आरो मोसाबावनानै बेनिफ्राय नोंसोरो खैथासोआव ओंखारगोन बेनिफ्राय ओंखारनानै दा बेसे जागोन र' समखौ नायनां